हेलौ गाइस गोबावनि उनाव दिनै ब्लग लाबोबाय आरोना लोगोफोर दिनै लास्ट डिसेम्बर आं थांनो ओंखारदों दा गुवाहाटि फारसे लोगोफोर दा नुबाय थागोन दे लोगोफोर दा लोगोफोरखौनो दसे उनाव दा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर थाव सोनानै लाखानोसै टेंकि फुल दिनै न'आलागैबो थांगोन नालाय बेहाय बेरायनो फैनो होनना सानबाय दं आरो जायाखै लोगोफोर सेकसआव नै लागा लागि पार्क खुलिदों आरोना लोगोफोर नै बरिया बेलेग मडेलनि ओरै फैनायना ओरै फैनाय ओरै थांनायना थांनाय खोमा फाइनालि मोनफैनायाथ' मोनफैदो र' दखान माखायानो खुलियाखै सिं रावबो फेन्सि बाजाराव फाइनालि मोनफैबाय नै दखानानो बबेबा खुलियाखै जुथा लानो नागिरदों बोरायनो फाइनालि फेन्सि बाजारनिफ्राय जों फैफिनबाय लोगोसे नै आपेल सेरनैबो लाबोफाबाय डाइरेक्ट ओमफ्राय रुमाव मोनफैनायावसो आं भिडिअ लाबाय दे लोगोफोर मा माल लादोंमोन आङो देखायबाय थानाय जायासै न'आव थांगोन नालाय आथुर जानानै ओमफ्राय न'फोरखौ नै बेफोरबायदि बोस्रांना थन्नानै सोना गालांजोबनांगौ आरोना एन्जरनि थाखायनो थाया जेबो रुना होफिननोसै दे बारिया जाबा बाला आबार बारि जाबा जायो एबार दावगा थांबायसै एबार न' फारसे फेन्सि बाजाराव थांना फैबाय दा न' फारसे थांबाय थानोसै जोङो बाय बाय लोगोफोर सांसारि बाजै हटेलाव जालाङाबालाय बोरै जानो नङा होमबा ओजोंहा फेन्सि बाजारावबो थांबाय फैनानै नै सांसारियावनो फुस्ता रुटि जालांसै जोङो बोराय बुरि लोगोफोर सबायबो मोनो रुटि जाबा 50 थाखा लायो प्लेट मोनसेयाव सब भाजि सबजि सबाय ओंख्रिनिफ्राय मोनजायो आरोना लोगोफोर ओंखाम गोजाख्रिलाय रुटि गोजानाया साबसिन निरामिसाव ओंखामाव 100 लायोब्ला बेहाय रुटिया गांनैयाव 50 सबजि सबखौनो मोनजागोन ओमफ्राय आरो बारायदेरना लाबा 10 थाखा बारायबाय थागोन आरोना लोगोफोर बाजै हटेलनिफ्राय जाखां लोंखां ओंखारबाय गारि साखाबासो मालाय गुदुं जागौमोन बादसाला ब्रिजनिफ्राय मायो थान्दा एसे थान्दा आयु पाठशाला मोनफैबाय लोगोफोर पाठशाला बोराया मालाय जेकेट गोदानजों फाइनालि नै न' मोनफैबाय आरोना लोगोफोर आं भिडिअ लाबाय थायासै दिनै आरो हाथाइनिफ्राय मा लाखो आं बेखौ खिथिबाय थानाय जायासै लोगोफोर नै बेयो जि गोदान दे लोगोफोर होनबा गुड नाइट